थांनाय मेट्रिक आनजादनि जे फिथाइ बे फिथाइयाव बर' बिजोंनिफ्राय फरायसा बर' बिजोंनिफ्राय जोंनि फरायसाफ्रा सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ जों दुलाराय बर' फरायसाफोरा थुलुंगाखांनायनि नोजोरजों बरायबाय थाबोदों आरो देग्लायबो जोङो बरायदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दख'र आरो दालाइ आफादफ्राबो बरायबाय थादों। दिनै बेबायदिनो मंगलियान दालाइ आफादनि सिङाव थानाय साफ्रोमबो बर' बिजोंनिफ्राय सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों आरो बेयाव बाहागो लानानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों जिल्ला आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै। नंगौ, चिरां जिल्लाया देग्लायनि सेबानि जे मेट्रिक आनजाद बेयाव जोङो जोबथा पजिसनाव थानो गोनां जादों। नाथाय जोङो बेखौ जुदि एसे बोफ्लेनानै नायबावोब्ला जोङो चिरां जिल्लानि जे बर' मिडियामनि रिजाल्ट बेयो जोङो बांद्राय दुखुनांथाव गाज्रि नङा। जोङो बर' मिडियामनि रिजाल्टआ जोंनि जिल्लानि जे पार्सेन्टेज बिनि गोजौआव दङ आरो जोङो जुदि नायोब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंनि जोङो कुवालिटिखौ जुदि नायोब्ला जोङो गुबुन जिल्लानिफ्राय जोङो बर' मिडियामनि गेजेराव जोङो थार्ड पजिसनाव जादों। जोङो गासै आसामावनो बर' मिडियामनिफ्राय फार्स्ट डिभिजन पास जानायाव जोङो थार्ड पजिसनाव दङ चिरां जिल्लाया। दा बेखौ जों नायोब्ला जोंनाव गुन गोनांनि जे सोलोंथाइनि थासारि बेयो लासै लासै चिरां जिल्लायाव फैदों। नंगौ, जोङो फार्स्ट पार्सेन्टेजाव जों उन, नाथाय जों कुवालिटियाव गोजौ। जोंनि थांखिया बे, जोङो चिरां जिल्लानिफ्रायनो बोरै साबसिन रिजाल्ट बानायबावनो हायो आरो 2023 मायथाइनि मेट्रिकनि आनजाद बेयाव कमल कुमार देरहासार बान्थायाव जों बोरैनाखि बांसिन मासिखौ जों लानो हायो आरो बेनि बांसिनै जों सेबायावबो जोंनि जिल्ला सिंनिफ्रायनो बोरैबानाखि टप 10नि जे सेबानि टप 10आव जों फरायसा दिहुननो हायो आरो जोंनि मेट्रिकनि जे रिजाल्टनि पजिसन लास्टआव जे देग्लाय जों थानो गोनां जाबाय बेनिफ्राय जोङो जौखोनानै जोङो हायेस्ट 10 पजिसन थानाय जिल्लाफोरनि गेजेराव जों बोरै थानो हायो, बेनि थाखाय जोङो मैखोमै आरो गोख्रोंसिनै गुबुन गुबुन सोलोजों देग्लाय जों खामानि मावनो थाखाय आवगायदों। नैबे जुलाइ दानाव 4 साननि थाखाय गरम बन्द'आव गभर्नमेन्टनिफ्राय 15 साननि थाखाय कचिं होनाय जागोन। दा बे बाखि 15 सानखौ दुलाराय बर' फरायसाफोरा माबाफोर राहा लादों? सोलोंथाइ बिफाना 15 सान होयो, 20 सान होयो, जोंहा बेजों सोमोन्दो गैया। जोङो बोसोरफ्रोमबो जोङो थांनाय बाराव जोङो कर'नानि थाखाय जों हायाखैब्लाबो बिनि सिगांफ्राव नर्माल बोसोरफ्राव जोङो क्लास 9 आरो 10नि जे कचिं क्लासखौ जों गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ बादाखौ जों खालामबाय थादों। बेबादिनो देग्लायबो जोङो बेसेन नाङै फोरोंथाइ बादा क्लास 9 आरो 10 जों बेनि फोरोंथाइ बादाखौ जों लागोन। जोङो थासारिफोरखौ गोरोबजोबनानै जों लागोन। सोलोंथाइ बिफाननि थागोन। जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जों जर'खायै जे क्लास 9 आरो 10नि थाखाय फोरोंथाइ बादा होयो बे सोलिबाय थागोन जोंनि जिल्लायाव। नैबे मेट्रिक आरो बेयाव गोबां फरायसाफ्रानो पास जानो हाबाय आरो जोंनि गेजेराव गोबां फरायसाफ्रा पास जानो हायैबो दङ। दा बै पास जानाय बिथांमोनखौ माबाफोर खावलायगोन नामा? जोंनि फरायसाफोरनि जायफ्रा उथ्रिसारनो हाबाय, गिबियावनो आं बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिदों आरो बिथांमोनखौ जोङो खावलायदों जे जों मोनफ्रोमबो खामानियानो जोबथा नङा। मेट्रिकआव जायफ्रा पास जाबाय बिनिफ्राय साबसिन रिजाल्ट बानायनांगौ दङ। हायार सेकेन्डारियाव जायफ्रा पास जाबाय बिनिफ्राय साबसिन रिजाल्ट बानायनांगौ दङ। जोङो हायार सेकेन्डारिनि टप पजिसन जायफ्रा मासि आवग्रिनो हादों बिथांमोना जेरैबायदि फरायनो हादों जों बिदि हायाखै। बेनिखायनो जोङो रासिनै नाजानांगौ दङ आरो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानाया बे फरायसाफोरनि सायावनो बिथांमोननिनो बिबान। बिथांमोनानो गुबुन गुबुन बिथिङाव जाफुंसारनानै बर'खौ गेरेमसा माहारिसिम बिथांमोना लांनांगोन। बेनिखायनो आं खावलायदों, गावनि जिबन दानाय, गावनि न'खर दानाय आरो हारि दानायाव जे गोनां जानाय जि खामानिफोर मावनो गोनां दङ, जों पजिटिभ साइडनि खामानि बिथांमोनखौ जाहाथे मावलांबाय थानो खावलायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला आफादनिफ्रायबो जों बिथांमोनखौ सहाय होनो थाखाय मोनफ्रोमबो बिथिङाव जों राजि जाना दं। नुबोबाय थांनाय समाव मंगलियान हिसाबै फार्स्ट डिभिजनखौनो गैया होनब्लाबो जोङो बुंद्रायनाय जाया, गैयानोमोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि, जे बिथांखि लानाय, बिनि उननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि खामानि मावबोदों, गोलोम बोथोरनि समाव फरायसाफोरखौ कचिं होबोनाय आरो फरायसाफोरनो सम सम
मटिभेसन प्रग्राम खालामनाय बेनि गेजेरजों जों नुबाय दिनैनि समाव जोङो फैयै फैयै दिनै 16 जन 17 जन फरायसाफोरखौ जों बरायनो मोननाय बे मोनसे नुथायखौ जों नुबोनो मोन्दों आरो बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो आसा खालामनो हायो जे बिनिख्रुइ बांसिनै जोङो बरायबाय थानो मोनगोन आरो गुन गोनां सोलोंथाइया बेहाय फैगोन होननानै जों आसा खालामदों आरो बिनि गेजेरावनो दायो डिस्टिंसन मोननो हानाय फरायसाफोरखौ जों बरायनो मोननाय जादों आरो बिनि अनगायैबो जोङो फैबाय थानाय समाव आरो बिनिख्रुइ साबसिनै जों रिजाल्ट मोनगोनखौ जोङो मिजिंथिदों।